चिरां जिल्लानि सिङाव थानाय पुरान बिजनीआव आयेन बेरेखायै दंफां हाखावना लांनाय पस्टनि बाथामफोरखौ हाग्रा बिफाना हमदों। बिजनी उत्तरांचल 1 नं सटु लादांगुरिनिफ्राय गंसे थेलाजों सानै सुबुङा बोलांखुमाबाय थानाय समाव बिजनी हाग्रा बिफाना बेनि खौरांखौ मोननानै जायगासिम सहैयो। हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ नुनानै थेला बोग्रा सानै सुबुङा खुनुरुखुमै खारखोमालाङो। बे समाव बिजनी हाग्रा बिफाननि हानजाया थेलाजों लोगोसे आयेननि बेरेखायै हाखावनाय बाथामखौ बिजनीआव थानाय हाग्रा बिफाननि मावख'सिम लानानै थाङो।